बे हा हुनि बा BTCआव जोंनि ट्राइबेलफोरनि माखासे मोनथायफोरनि सायावनो लानानै खोथा जोङो बुंनो सानदों। जोङो बुजिनो मोनदों बेखौ जोंनि BTC सरकार बा जोंनि हा हुनि EM रन्जित सार बिथाङाबो बेखौ मावनाय नङामोन होननानै जों सानो बा प्रमद बर' साराबो बेखौ मावनाय नङामोन होननानै सानो। नाथाय सोरनिबा नारसिननायाव बा गोजौनिफ्राय माबा नारसिननायाव बे जानाय जिनिसखौ बे खामानिफोरखौ मावनांदों जानो हागौ। नाथाय दा बिथांमोना बेखौ गिनानै जुदि आयेनाव गैयै BTC 6 शिड्युल हिसाबै जे एक दङ जे आयेन दङ बेफोरखौ सिफायनानै खामानि मावोब्ला उननि थाखाय जोंनि बे एडमिनिस्ट्रेसन बा BTC सरकारा सालायनांगौआ जों उनाव माबायदि सालायगोन बे मोनसे लुज जानानै थागोन। मानो होनबा मोनसे सरकारा आयेनजोंसो सोलियो, आयेन गन्थ'आव जों सोलिनांगोन। दा जेरै जोङो बेखौनो होनबाय थादों जोंहा हा हुनि मोनथाया जोंनो जेखाय होखाबाय। सासे बिफाया गावनि फिसाला सासेनो नामजारि खालामनानै होबाय आरो बे हाखौ गुबुननो होनो हाया, दस्रायाबो रायज्लायनानैबो होनो हाया, बे बिफायाबो बेखौ दस्रानो होस्लायफिननो हाया। दा बे BTC 6 शिड्युला जोंनो मोनथाय रिजार्भेसन मोनथायखौ जोंनो होखाबाय। बे मात्र ट्राइबेल बेल्ट ब्लकल' नङा, हय ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ लानानै बे BTCखौ दानाय जादों। खिन्थु जेरै हाया ओरै एसे दखर दखर हाखर हाला थायो, बेबो बे हाखराबो बे माहाजोननि, हायाबो बे माहाजोननि। ओंखायनो बेखौ दानख'बालानो कन्टिगुवास हिसाबै लादों। दा बेवहाय एसे आवगायाव जेखौ जों नन रिजार्भ बा बेल्ट ब्लकआव गोलैयाखै होनदों, बे बेल्ट ब्लकआव गोलैयैखौबो बे BTC जेला जाबाय होनबा बे कन्टिगुवास बे सिङाव जे BTC जाबाय बे गासैबो रिजार्भ। बे रिजार्भ माने ट्राइबेल एरिया लेन्ड बियो, ट्राइबेल लेन्ड बियो। बेवहाय खुनु माने गभर्नमेन्ट कास्ट लेन्ड बे 6 शिड्युलनि बाहेरायाव बेबायदि नङा। जोंनि मानसिफ्रा बे कनसेप्टखौनो मोजाङै जोंनि दैदेनगिरिफ्रा मोजां बुजियाखै, मोजां बुजिनानै लायाखै। BTC 6 शिड्युलखौ BTCआव सोरबा गभर्नमेन्टआ बानायनाय होननानै सोरनिबा होननानै बेखौ नारगारनानै दोननो नागिरदों। नाथाय BTC 6 शिड्युलाव जोंनि एकदम सिकिउर सेफटिनि थाखाय जोंखौ बानायनानै होखानाय। बेखौ बे BJP गभर्नमेन्टआव बानायदों। बे जादों LK आडबाणीनि आरो बे जोंनि अटल बिहारी बाजपेयी बिसोरनि अननायाव बे बर'फ्रा सेस जानोसै होननानै बेखौ बै समावनो होदों। दा आङो बुंनो हागौ, जों बुंनो सानो जे BTCखौ BJPनि दिनाव बानायदों, BJP बानायगोन होननानै। नोंगौ BJP बानायगोन, बानायनो हागौ। खिन्थु बे दानि गभर्नमेन्टआ, जोंनि आसाम गभर्नमेन्टआ, बे BJPयानो जा सोरबा दस्रा पार्टियानो जा, आसामाव जोंनि एगेन्सि मावग्रा आसामिस नाथाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जुदि डाइरेक्ट खामानि मावोब्ला, जुदि दिनै बिश्वजित दैमारिया नंगौ मोजां मावदों, जों मिथिगौ बर'नि थाखाय बे मोजां मावदों बा सासे रोंगौथि गोनां हिसाबै मावदों। बे बिश्वजित दैमारि बादि जोंनो गोबां ओंखारनांगौ, बिश्वजित दैमारि बादि मावनांगौ। नाथाय जोंनि आसामनि आन्दाराव नङा, बे BJP मावोब्ला डाइरेक्ट सेन्ट्रेलजों डाइरेक्ट माने दिल्लीजों दिल्लीजों मावोबा जोंनि खामानिया BTC 6 शिड्युल जेरै जादों बेबादिनो स्रा जागोन। नङाबा बे आसामनि सिङाव, आसामनि BJPनि सिङाव मावनानै आसाम गभर्नमेन्टनि सिङाव मावनोब्ला बे जोंनि BTCया माब्लाबाबो मोजां एडमिनिस्ट्रेसन खालामनो हानाय नङा। दिनै दा जों नुबाय बे हाया ST LACया दाख्लै जेरै एप्रुभ होदों, आदाया बुंलांबाय बे एप्रुभ होनाय हाया गुबुन हारिनो होनो मोनला। बेहाय जोङो होनदों बे केटेगरि बानायदों, OBC SC प्रोटेक्टेड क्लास होननानै बिदि होदों। खिन्थु बेबादि गैला। मानो होनबा बे 6 शिड्युल माने बियो ट्राइबेल लेन्ड जाबाय, ट्राइबेल एरिया जाबाय। बेखौ खुनु गोदो दस्रानो हाला। बिनि आवगायाव गोदो हायोब्ला हायोमोनगौमोन, खिन्थु दा नंला 6 शिड्युल जाखांनायनि उनाव। आरो दा बेखौनो बुंदों मानसिफ्रा मोजाङै बुजिनो हायाखै 6 शिड्युलाव मा दङ। बे 6 शिड्युलखौ मोजाङै फरायब्ला बुजिगोन जे ट्राइबेलफोरनि थाखाय होनाय हाया 6 शिड्युलाव, बे हाखौ दस्रा बे जोंनि BTCया जादों एमेन्डेड 6 शिड्युल। बेवहाय एमेन्डेड 6 शिड्युलाव बै जाय मानसिफ्रा थाखानाय, जायहा गोदोनिफ्रायनो हा दंखायो, बिसोरसो क्वालिफाइड, बिसोरसो इलिजिबोल। बे इलिजिबोलफ्रा गावसिनि बिथोराव हा फानलायनो हागोन, बायलायनो हागोन, बिसोर जेबो उसुबिदा थाया, बिसोर इलिजिबोल। खिन्थु दा बैहा हा गैया, 2003निफ्राय सिगाङाव थादों, ओंखायनो थानो मोनो बे नङा। बे सिगाङाव 2003नि सिगाङावबो थादों बा बिनि आवगाय 95, 96आवबो थादों, बै समावबो थादों। खिन्थु बिसोरो बै समावनो हा मोनखायाखै, मोना। मानो होनबा बिसोर इलिजिबोल नङा, बिसोर आनअथराइज थादों। थानो मोनगोन, BTCआव थानो मोनाखौ होनाखै, थानो मोनगोन, खिन्थु हानि मोनथाय मोना। एबार नेक्स्ट LAC जनो नागिरदों, बे नेक्स्ट LACआव बेसेबां लाबावगोन? होमबा नोंखौ बेखौ ओरै होबथानो हानांगौ। बे माबे आयेननिफ्राय जाखो? होमबाथ' बे जोंनि बे 6 शिड्युलबो थाला। बिनिखायनो बेयो
बे एसटि एलिसिया जेरै आवगायाव बे जेरै थाख्ला भुल जादों आरो दाबो बे जिनिसा जाबावगोन ओंखायनो बे जिनिसा बन्द जानांगौ बे एसटि एलिसिया इलिगेल बेखौ केन्सेल खालामनांगौ बे एसटि एलिसिया जाय ट्राइबेलफ्रा जाय माने जायहा मोन्थाय दंखायो बे मोनगोन आरो गुबुन हारिया हा बायलाय फानलायाव बिसोरो एक्सेस खालामनो हागोन बेबो जेबो खोथा गैया नाथाय गोदानै बे सोरबा गभर्नमेन्ट कास्ट लेन्ड बे पिजिआर होननाय बेवहाय खुनु हा मोना बेखिनिखौ रायजो राजाफ्रा मोजां मिथिनाया मोजां आरो जोंनि अफिसारफ्रा जोंनि दैदेनगिरि लिडारफोरखौ बुजायो जे बिटिसि 6 सिडिउलाव बेबायदि लिरनाय गैया जे गुबुन हारिफ्रा हा मोननाय होननाय लिरनाय गैया होनो लिरनाया बे एगाव थाया बे बिटिसि सुक्तियाव थाया खिन्थु 6 सिडिउल एगाव नायदो दाना बेवहाय फेरा उमुगाव होननाय लिरनाय दं बेबादि दा नोङो बैखौ नायदो ना 6 सिडिउला मा 6 सिडिउल प्रभिजनाव मा दं बेखौ नायदो बिटिसि सुक्तियाव होनदों जायहा थाखानायफोर दं बिस्रा जेबो उसुबिदा जानो मोना बेखौ होनदों खिन्थु जाय गोदानै बे कास्ट लेन्ड माबा लेन्ड होननानै बिदों बेवहाय मोना बे जिनिसा 6 सिडिउलाव दङ मानो होनबा 6 सिडिउला नों गार' हिल्स मेघालयफोरनि बादि बा मिज'रामफोर बादियाव बा कार्बि आलं बादियाव नायदो बेहाय 6 सिडिउल होनायाव रावबो नन ट्राइबेल बा अन ट्राइबेलफ्रा मोनाखै खिन्थु जोंनिया एमेन्डेड 6 सिडिउला मा बेवहाय एसे माखासेफोर दंखायोमोन नालाय नोंखायनो सोरबाया ट्राइबेल बेल्ट ब्लक जानायनि आवगाय सिगां दं बिसोरबो दं खिन्थु बेल्ट ब्लकआवथ' मोना दंब्लाबो दं जा सोरबा दं होनना बुङा बे इलिगेल खिन्थु दा नैबे 6 सिडिउल जाखांनानै जेब्ला बेल्ट ब्लक नङियाव दङ होननाया बिसोरो जायहा हा दंखायो बिसोर थानो मोनो बे जिनिसखौसो जोङो क्लियार काट जानांगौ बुजिनांगौ आरो बिनि बादै दा गोदान खुनु रावनोबो हा होनो मोना बे खोथाखौल' जोङो दा जोंनि दिनैनि बे मिडियानि गेजेरजोंहाय दा बेखौ बुं जे नै बेहायनो होनखानाय दङ जायहा हा दंखायो बिसोरनि थाखाय जेबो उसुबिदा 4.3 नि ए बियावबो नाय बेहाय होनखानाय दं बिसोरल' जेबो उसुबिदा थाया बिसोरखौ जोङो माने बिसोर हा मोना होननाय गैया खिन्थु गोदान जाय मानसिफ्रा जेबो हा मोनाखै बिसोरनि थाखाय हा गैखायामोन बिसोर मोना बे खोथाखौ दिनै आं बेखिनिखौ बुंबाय प्रमद बर'खौ आं रिकुवेस्ट खालामबाय फेरेंगा सार्भे खालामबाय गासै सार्कल अफिसारफ्रा नन ट्राइबेल जाजोबनानै दङ ट्राइबेल अफिसारफोरखौ लाबो मानो होनबा बिसोर ट्राइबेलनि सेन्टिमेन्टजों खामानि मावगोन होमबा जोंहा ट्राइबेलनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन बेनिखायनो आरो जायहा बिटिसिआवबो दङ सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि दं बिथांमोनहा एन्टि ट्राइबेल दं माखासे आरो माखासे आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय लानाय सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि बिसोरो एन्टि ट्राइबेलनि खामानिखौ मावगासिनो दं जों नुदों आरो माखासेयाथ' बिराद कराप्टेड आरो सोरबाया 3 बोसोरनि बारा जाबाय बेबादिखौ माने एक्सन लायाखै आरो बिसोर खालि बियो आसाम गभर्नमेन्टनि माने रुल आसामनि माबा बा आसाम गभर्नमेन्टआ थिननाय बादि आसाम गभर्नमेन्टनि आयेन बादिसो माने नाथाय बे बिटिसि 6 सिडिउला एक्सट्रा एडमिनिस्ट्रेसन बियो बेहाय खुनु आसामनि रुलजों बेहाय सोलिथारनांगौ बे नङा जे जिनिसा बेहाय जोंनाव ट्रेन्सफार साबजेक्ट जाबाय बे ट्रेन्सफार साबजेक्टखौ जोङो आयेन बानायनानै जों सालायनो हानाय दङ नाथाय बे जिनिसा लुज जागासिनो दं जोङो लुबैयो प्रमद बर' सरकारा थिग আছে बेखौ मोजां खालामलाङोबा बेफोरबादिखौ नोजोर होनानै थाङोबा आरो सोलिबावथों आरो सरकारा फैबावथों खिन्थु बेफोरबादिखौ खालामलाङाब्ला जोङो बिदि लुज नुयोब्ला जों माबोरै जोङो मोजां मोननो हागोन बेनिखायनो जोंथ' लुबैयो फेरेंगा सारमोन थादों बयबो इउपिफोराव मोजां एमएलए दङ मोजां मानसिफोर दङ दिनै जोङो बिदियाव मानसिफोरखौ जों नायनांसिगोन जे जोंहा पार्टिनि खोथा गैया जोङो जाय मोजां मानसि बे मानसिफोरखौ जों नायहरनांगोन एबार मानो होनबा नुबाय जे जोङो माखासे आयेनफोरखौ मिथियाब्ला आयेनफोरखौ जुदि बाहायनो नागिराब्ला लिडारल' जानानैथ' जानाय नङा नैबे खोथाखौ जोङो रायजो राजाफोरखौ नोंखायनो सांग्रां जानो थाखाय खावलायहरबाय